खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ 5 बोसोर सिगां 2019 मायथाइनि 14 फेब्रुवारियाव भारतआ जम्मु काश्मीरनि पुलवामायाव उदखारिया बमा बेरफ्रु होनानै सा 40 गिनो रोङै CRPF जवानफोरा जिउ गोमादोंमोन। बे CRPF जवान हान्जा गाग्लोबनाय जाथाया सारा भारत हादरावनो मोनसे दुखुथिया जारिमिन सान जाना थादों। बे गाग्लोबनाय सानखौ सारा भारत हादरावनो गोसोम सान महरै फालिबोदों। बे CRPF फायखि हान्जानि अबथिरा जिउ गोमानायाव बिटिआरनि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कलबारि गामिनि बर' आगोमा फिसा हेड कनस्टेबल मनेस्वर बसुमतारीयाबो जिउ गोमादोंमोन। मैया 14 फेब्रुवारि बाथि गोसोम सान। बे सानजों लोब्बा लाखिनानै बीर मनेस्वर बसुमतारीनि नखराव बीर मनेस्वर बसुमतारीनि मुंख्लं खाम्फायाव बर'नि गुबै धोरोम बाथौ आर'जजों जागायनानै नखरजों लोगोसे 136 BN नलबारि CRPF हान्जाया बिबार बावनायजों लोगोसे दुखु फोरमायथिनायखौ नुनो मोननाय जादों। हादोरारि लामा संरैखाथि दान 2024 नेशनेल रड सेफ्टि मान्थ 2024 नि जोबथा हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै कक्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि हेफाजाबजों कार रेली हाबाफारिया बानजादों। कक्राझार डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिया थांनाय 14 जानुवारि 2024 निफ्राय जागायनानै 1 दाननि थाखाय खुंफुंजानाय लामा संरैखाथि दाना मैया जोबथा सानमोन। बे सानजों लोब्बा लाखिना मैया कक्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि हेफाजाबजों कक्राझार डिस्ट्रिक्ट रड सेफ्टि कमिटिनि बानजायनायाव लामा सांग्रांथि कार रेली हाबाफारिखौ लानाय जानायखौ नुनो मोननाय जादों। हाबाफारिखौ कक्राझार जिल्ला हान्थामेला बिफाननि मावख'निफ्राय जागायना कक्राझार सोहोर GD रड जानानै मिउजिक एन्ड फाइन आर्ट कलेज आरो गोदान फ्लाइअभार जाना द्वितीय मावख'सिम कार रेलीखौ बानजायो। हाबाफारिखौ फ्लेग अफ खालामना होयो कक्राझारनि एडिसनेल SP नबदिता शर्माया। बड'लेण्ड फरायसा सप्ता 2024 जों लोब्बा लाखिनानै केरियार काउन्सिलिं लिटारेरि एन्ड लाइब्रेरि एवारनेस प्रग्राम हाबाफारि बानजायदों बिटिसिनि लाइब्रेरि सिबिथाय बिफाना। 13 निफ्राय 19 फेब्रुवारि खालारसिमनि गेजेराव बिटिआर ओनसोलाव लाइमोन फरायसाफोरनि गेजेराव जिउ राहा, बिजाब फरायनाय बायदिनि सायाव सांग्रांथि लाबोनो थाखाय बिटिसिनि लाइब्रेरि सिबिथाय बिफाना बड'लेण्ड फरायसा सप्ता 2024 जों लोब्बा लाखिनानै केरियार काउन्सिलिं लिटारेरि एन्ड लाइब्रेरि एवारनेस प्रग्राम हाबाफारिखौ बानजायदों। हाबाफारि बादियै कक्राझार जिल्ला दतमा ओनसोलनि दतमा गियानोदय लाइब्रेरि लोगोसे आलारि सोरां कृष्टि आफादनि सिथ्लायाव मोनसे हाबाफारिनि गेजेरजों ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव बड'लेण्ड फरायसा सप्ता 2024 जों लोब्बा लाखिनानै केरियार काउन्सिलिं लिटारेरि एन्ड लाइब्रेरि एवारनेस प्रग्राम हाबाफारिया खुंफुंनाय जायो। हाबाफारियाव बिटिसिनि लाइब्रेरि सिबिथाय बिफाननि CHD सानसुमै बर'जों लोगोसे बिटिसिनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलद स्वर्गियारिया गाहाय आलासि महरै बाहागो लायो। दिनै 15, 16 आरो 17 फेब्रुवारियाव सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो साखाफारा कक्राझारनि साइ स्टेडियामाव सेकेन्ड बड'लेण्ड स्पर्ट मिट 2024 खौ कक्राझारनि साइ स्टेडियामाव बिटिसिनि गेलेमु बिफाननि CHD सोमदोन मोसाहारिया मोनसे खौरां मेलनि गेजेरजों फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। रांखान्थियारि जौगानायनि थाखाय सोमोन्दोखौ गोख्रों खालामनो 10थि भारत भुटान ओनसोलारि लोगोआरि फालांगिरि मेला 2024 खौ खुंनायखौ नुनो मोननाय जादों आरो बे हाबाफारिया सारफांजंग गेलेफु भुटान GSA ग्राउन्ड गेलेग्रा फोथाराव जादों। चिराङाव बिटिआर सोरखारा एसिस्टेन्ट प्रफेसारफोरनो साख्रिनि फोरमान बिलाइखौ राननानै होदों। चिरां जिल्ला खुंथायनि मावख'आव बिटिआर सोरखारा मैया एसिस्टेन्ट प्रफेसारफोरनो साख्रिनि फोरमान बिलाइखौ राननानै होबाय। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ सा 18 एसिस्टेन्ट प्रफेसारफोरनो रानना होयो साख्रिनि फोरमान बिलाइखौ। हाबाफारियाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमाजों लोगोसे गोजौ थाखोनि सरकारि मावसोमफोरा बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। बाक्सा जिल्ला बरमा पुलिस थानानि बेन्दोङाव थानाय मेदाघाट ओनसोलनि बरकुसिजार गामिनि नाग्राम रामसियारिनि अनसुलि बिसि कृष्णा रामसियारि 37 बोसोर बैसोनिया थांनाय समबार 13 फेब्रुवारियाव बरमा बेंकआव फैसा दिहुननो होननानै थांनानै दिनैसिमबो न'सिम सफैफिनाखै होननानै खौरां मोननाय जादों। फिसाइ नाग्राम रामसियारिया फोरमायना हरनाय बायदिब्ला बिसि कृष्णा रामसियारिखौ बिजनी साइदुल आलीया दोनखारलांदों। जाथायनि सोमोन्दै बरमा पुलिस थानायाव एजाहार होनाय जाबाय होननानै फिसाइ नाग्राम रामसियारिया फोरमायहरदों। लोगोसे बिथाङा सावगारियाव होनाय बिथांनि बिसिखौ सोरबा बहाबाफोर नुसनबायोब्ला हमनानै दोननानै 9864941865 बे जानबुं अनजिमायाव फोरमायहरनो थाखाय खावलायहरदों।
उन्दै गथ'सानि जोथोन लानाय आरो सोलोंथाइ होनायनि थांखिजों ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम रेस्ट सेन्टार बेखेवदों फुलस्रि महिलारिया। क'क्राझार सोहोरनि साहा फारसे देबोरगाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों नांजाबनाय गियानपुरियाव गोदानै ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम रेस्ट सेन्टार बेखेवदों। जायफोर बिमा बिफाफोरा गावनि खामानियाव मुखुब थानांगौ जानायाव सानफाथोलो गाव गावनि उन्दै गथ'फोरखौ नोजोर खालामस्लाबनो हाया, बैसोर बिमा बिफाफोरनि गावनि उन्दै गथ'साफोरखौ नोजोर लाखिनो दोनथ'लांनायजों लोगोसे 2 बोसोरनिफ्राय 5 बोसोरनि गथ'साफोरखौ बे ड्रिम किन्डारगार्टेन प्रि स्कुल काम रेस्ट सेन्टाराव सोलोंथाइ होनो हागोन होननानै मिथिना मोननाय जादों। कसुगाव मण्डल BJPनि मावखुलियाव सिनाय मोनै सुबुंफोरा अर लगायदों होननानै मिथिना मोननाय जादों। BJP मण्डलनि सोरगिदिं सोखननाय नेटखौ सिनाय मोनै सुबुंफोरा अर लगायनायखौ जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारिदों BJP दोलोनि दैदेनगिरिफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।